साबायखर थाबाय थाखाय रायदावफोरखौ थिननाय जाबाय आफा खमना नांगौ रायजो राजा नोंथांमोन साबायखर थाबाय अनजालु दीपज्योति मोसाहारिनिसिम MBBS गुवाहाटीयाव MBBS फरायनो खाबु मोननानै बा फरायनानै जोंनि गावजों लोगोसे जोंनि धमधमा हादाबसानि मुंखौ गोजों खालामनायनि थाखाय बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर आरो अननाय थाबाय फरायनो थाखाय खाबु मोनदों जोबोद गोजोनथावना बाथ्रा जोबोद साबायखर होथावना बाथ्रा दा बरायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय आफा खमना नोगोर रायजो राजाफोर गोजोन्थों मोननाय पाब्लिसार थुलुंगा मोननाय जोंनि लिरगिरिफ्रा थुलुंगा मोननाय आं बर' बिजाबखौल' बायनो खिथायाखै दा होमबा जों बिजाब बायना फरायनो 1000 थाखा बोसोरसेयाव 1000 थाखा दानसेयाव बेसेबां गोलैगोन 100 थाखा ना बेबो गोलैया दानसेयाव 100 थाखा करि हमोब्ला 1000 बेसे जायो 1200 थाखा 200 जों बे 100 थाखा किताब बायनाय दानसेयाव जों खरस खालामो दा बे अंकखौ एसे आं खालामना होनो नाङामोन नोंथांमोनाव सोरबा सोरबा गाज्रि मोननो हायो थेवबो आं बाथ्राखौ मोनसे केलकुलेसन थाखाय बुंदों जों दानसेयाव 100 थाखा जेबोआनो नङा बै जों दखानाव थांनानै साहा जनो खानैजों लोगो नांबा 120 थाखा 200 थाखा बायलांखायो बेखायनो जों बोसोरसेयाव मानो 1000 थाखानि किताब बायनो हायो बिजाब जाय न'खराव थाया बे न'खरालायनो न'खर नङा गेदेर गेदेर लिरगिरिफ्रा बुंनाय बेखायनो आं बुङाखै सानफ्रोमबो बिजाब बायनांगौ सानफ्रोमबो फरायनांगौ दानसेयाव बिफाया फरायनो लोगो गथ'आ फरायनो दहाय बुंनाय बायदिहाय जोंनिया मा खालामो नोंथांमोना मिथिगौ जों दा गथ'आ खमिबाय माबायदि गोलाव जाबाय थेवबो आं फोजोबसै जोंनिया जेरै बिमा बिफाफ्रा जौ लोंनाया खमिदो ना बारिदों आं बेखौ बुंनो थांलिया बिमा बिफाया जौ लोंनायखौ नुबा गथ'आ मा खालामगोन जौ लोंनो सोलोंगोन आफाया लोंदों र' सिरि सिरिबाबो लोंखामागोन नोंथांमोना नाय आलासि फैदोंमोन गामिनि लकेल ना आरो मोनसे मा रोंगौ जोंहा लकेलखौ लोंलियाखै मा दानिया गेला ना बुङो नालाय आं मिथिया दै आं लोङा नालाय अबयसे बुंफ्लांनाबो लाबाय आफा खमना नोगोर रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो बिथांखौबो आं बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आफा खमना नोगोर रायजो राजा नोंथांमोन जोबोर गोजोननाय थाबाय बेनि उनाव गाहाय फोरोंगिरि जो महरै बिथाङा आजिरा लानो हादों बिथांखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होबाय लोगोसे धमधमा दखरा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बराय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो लानाय जाबाय बायदेवा सासे एक्ट्रिस बुंनो थाङोब्ला सासे डेन्सार मोसागिरि आरो नोंथांमोन साबायखर थाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो लाबाय जोबोर गोजोननाय थाबाय बिथांनि गामिया सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायबाय बिथाङा आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड मोजां
हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। नोंसोरनि जै जाथों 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 बर' मिडियामनि जोंनि क्वालिफाइड BA MA BSc MScफ्रा जोंनि जों धमधमा नलबारि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिनि फारसे थारमाने जेब्लानाखि टेटनि एडभार्टाइज होब्ला बेयाव बर' मिडियामनि माबायानो संनो हानाय जेबोआनो गैया। बेखौ नुनानै ओरैबायदि बरमा जोंनि धमधमा बलिमाखा बागानपारा जायफोर सिनायनो हागौ बिसोरो ओरैबायदि प्रेसार हरबाय जोंफोर नलबारि जिल्ला बर'थुनदा आफादनि बिबान लाइननि दंमोन नालाय गासैखौबो ओरैबायदि प्रेसार हरबाय जुदि बे मात्र सानथामाल'सो दंबावो आरो एडभार्टाइज ओंखारनायनि उनाव जुदि जों बेयाव बर' मिडियामनिफोरा टेटआव जनो मोनाब्ला जोङो बे टेट जोबनायनि लोगो लोगो जों स्टेटमेन्ट होगोन रावबो बर' मिडियामाव फरायनांलिया बर' मिडियामाव फरायब्ला रावबो बेबायदि टेटआव जनो मोननाय नङा साख्रि मोननाय नङा। ओरैबायदि जोंखौबो प्रेसार होबाय जों धमधमा बर' थुनलाइ आफादनि अफिसाव बयबो जनानै एकेबारे खना खनि खालामनानै बे बासकानि आफादगिरि बे समाव देवबार रामसियानि नलबारि डिस्ट्रिक्टनि जों जथ' जिमान माने बिबानगिरि दंमोन बिसोरो सावरायनानै पेपार स्टेटमेन्ट बिनि उनाव मबाइलजोंबो बुङै बुङै उनाव बिसोरो ओरैबायदि मोनसे खारखुम खासि जाबाय एकेबारे जयभद्र हाजो भबन थानानै उनाव माने इसोराव जोंनि बे फरायसाफोराबो ओरैबायदि प्रेसार हरबाय मुसुदा बिथाङा प्रफेसारमोन नालाय प्रशान्त मामोन सलगियारिमोन मामोनथाय माने ओरैबायदि प्रेसार हरबाय जुदि मुसुदा जों टेटआव जनो मोनाबा जों स्टेटमेन्ट होगोन जों रावबो बर' मिडियामाव फरायला फंबाय जागोन र' जियानो जा एकेबारे मोनसे समायाव बिसोर खारग्लुं खारसि गासैबो जयभद्र हाजोफोरखौ सावरायनानै सोरबा मिनिस्टार ना चिफ मिनिस्टार एकेबारे माबाखौ हिमन्तखौ जगाजग खालामनानै उनाव ओरैबायदि मोनसे समाव हरबाय मोनाबिलि समाव जोंहानि फिसाला गिदिराबो दंमोन बेयावनो जनाय हरबाय आरो फंबाय जाबाय सिन्था खालामनांलिया एके चिफ मिनिस्टारा गावनि फेसबुकनि गेजेरजों बर' मिडियामनिया भुलाव थालांदोंमोन गासैबो जनो हागोन भुलाव थालाङाखैमोन खालामदोंमोन जावरिखांनायखायसो बेबायदिनो माबा जानायसै जियानो जा बे नोंसिनि लोगो जाबाफोरखौ सब खबराव जोब गाबोन जनो हागोन जदोंथ' जनानै बेसराब्ला जायफोरा माने बिसोर रेडि जाखांदों जनो उनाव गासैबो फ्राय टेटआव पास खालामना सब साख्रिफोरखौ मोनबाय गतिके बे बिदि मोनसे माबा जायाब्ला ओरैनो पस्टानो गैया गतिके सेन्ट्रेल बडियाव एक्टिभ बिबानगिरि थायाब्ला बिदिनो जाबाय थागोन दा आंनि सानदांना मोननाय जिखिनि